Ondola Hello everyone, welcome back to my channel. Nay logoफोर लाइ अनला खारि संनो नागिरदों बेनि उनावहाय अमा बेदरजों आलु मैथ्रु फिथाइ भाजा संगोन स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै जोबजासिम नायलांदो लोगोफोर अनलाया मोनबाय एबार अमा बेदरजों मैथ्रु आलु भाजा संनोसै बाय लोगोफोर माबायदि नुखो प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आंनि भाजायाबो मोनबाय ओंख्रियाबो मोनबाय अब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो थेंक इउ जोबजासिम नायनो थाखाय बाय बाय जों दायो जाबाय थानोसै आरोना लोगोफोर Ini dah ada sih kede. Onla jangan onla. Onla. Bedora sama mama. Betul sih.
좋다. Yummy. Orang kai. Orang kai. Lúc đây là supsupsa. 네. Ngazan. Esok bulan kan sih ngazan. Giờ bạn đã. Bố, mana bố? Mana bố?